UPPL सरकारा देरहायोब्ला नैबे आंनि गोदोनाखौ हास'ना लागोन आं। UPPL देरहायोबा सरकार फैयोबा जाम्बा नैबे गोदोनाखौ हास'ना लागोन आङो। बे बाथ्राखौ बुंदों BPF राजखान्थि हान्जानि सासे सापर्टारा। लकसभा बिसायख'थिया खाथियाव खाथि सौफैगासिनो दं। राजखान्थिगिरिफोरा गावसोरनि गावबा गावनि हान्जाखौ लानानै रायजो राजाफोरखौ लाना लाबालाबनि थाखाय राजखान्थि खालामनायखौ नुनो मोनबोबाय थादों। नाथाय बे खोथाया थारैनो गनायथावना। मोनसे हान्जाया जेनोब्ला एबा देरहायोब्ला गावनि जिउखौ फोजोबना लानाया। UPPL हान्जाया बुङो 17 बोसोराव BPFआ जेबो मावना होनो हायाखै। आरो BPF हान्जायाबो बुङो बे 3 बोसोर 4 बोसोराव UPPL सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मावना होनो हायाखै। थारैनो नोंथाङा जेखि राजखान्थि हान्जानि सापर्टारानो जाया मानो बे नोंनि बेसेन गोसा आखायावसो। बिदिब्ला नोंथाङा सोरनि दोलोखौ मोजां मोनो कमेन्ट बक्सआव फोरमायना हर। दा आङो दिनै फुङाव सिखारनायनि उनाव आंनि मबाइलखौ नायदोंमोन। बेयाव आङो आंनि इउटुब कमेन्टआव सासे मानसिया कमेन्ट हरदों। दा बे कमेन्टखौ मा कमेन्ट हरदों बिथांनि कमेन्टखौ आं फरायनो नागिरदों। नोंथांमोनहा बे कमेन्टआव मा लिरदों खोनासंबानो जाबाय। दा बिथाङा लिरदों रोनावना लाब गैया नों खर' थिग गैला नोंहा। सोरनि सरखार बानायनाय बे लामा दालांखौ मिथिगौना नों जाम्बा। बिथाङा बिदि लिरदों। आरो नेक्स्टआव दंबावो बबेयाव मा मावदों बेखौ फारिलाइ नांगौ नामा आंनाव लांफै देखायगोन आं पर्बजरायाव मा गोदान खामानि मावदों आरो थांनाय 17 बोसोराव BPFआ मा खामानि मावदोंनो। खोनाबाय दा रायजोफोर। दा बिथाङा होनदों 17 बोसोराव मा मावलांखो। जुदि आं नोंथांखौ होनोबा नोंथाङा जुदि UPPL सरकारा 3 बोसोराव मा खामानि मावखो नोंथांनि UPPL सरकारा। जोंनावथ' जिर', पर्बजरायावथ' जिर', जेबो गैया। नोंसोर जानला मोनला फाग्ला थांखियान थां रोनावलाबायनानै लाब गैया। UPPLनि खि जाग्रा मोनजादोंबा सिरि सिरि खिखौ जाबाय था। नोंथाङा खामानि जायागारा बेफोरबायदि खोथा बुंनो नाङा मिथिबाय। जाम्बा बुरबक बिमा खिबु साला जोलैनि हांगार। नोंसोरबायदि जोलैनि हांगार थानायखायनो दिनै बर' रायजो राजाफ्रा बर' फिसाफ्रा गोदाव सोराव जानो नागिरदों मिथिगौ नोङो। UPPL सरकारा मा जाम्बा एबा जुदि 17 बोसोराव जेबो खामानि मावाखैबा बे नों बबे लामाजों थाबायो बिमा खिबु। नों बबे लामाजों थिफायाव थाङो, बबे लामाजों बग्रिबारियाव थाङो, बबे लामाजों काजिगावआव थाङो, बबे लामाजों गसाइगावआव थाङो, बबे लामाजों नोङो बासबारियाव थाङो बिमा खिबु। बे BPF मावनाय नङा नोंसिनि UPPL सरकार मावनाय बे जाम्बा बोरमा मेन्दा साला बुरबक जोलैनि हांगार। नोंथाङा बै BTC जायैनि सिगां पर्बजराखौ गोसोआव दंना? गोसोआव दङ पर्बजराखौ। पर्बजराया माबायदिमोन नों मिथिया बोरमा। पर्बजराया बेसेबां आनडेभेलपमोन। BTC जानायनि उनाव दिनै पर्बजराया बेसेबां डेभेलपआव फैदों। बबे जायगाजों लामा जायै थादों, बबे जायगायाव मा डेभेलप जायै थादों जाम्बा बुरबक। ओमफ्राय बुंदो नोङो दे नोंदि बुंबाय UPPL सरकारा 4 बोसोराव बहुद किसु मावबाय बिराद बायदिसिना मावगासिनो दं। मोनसे लामाखौल' नोङो खिथालाय जाम्बा बुरबक UPPLनि खि जाग्रा साला बोरमा फान्था। बबे जायगायाव UPPL स्किम मावनाय दं बुंलाय नोङो। दानो रिप्लाइ खालाम नोंथाङा दम दंबा। साला नोंसोरबायदि मानसियानोथ' दिनै BPFखौ बदनाम खालामदों। बै समाव नोंसोर BPFनि जायाखैमोन ना BPFनि जानाया थोआखै नोंसिनो? BPFनि जानाय थोयोबाथ' नोंसोर UPPLआव थांनाय नङामोन। दा BPFनि जानाय थोयैखाय दा नोंसोर UPPLआव खि जानो थांबावबाय बोरमाफोर नामा? बिदि रोनावलाबायनानै लाब गैया। नङै खोथाफोरखौ पाब्लिकनि सिगाङाव बिदि बुंनो नाङा। पर्बजराया मा अबस्थामोन बेखौ पर्बजरानि रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ बुजिबाय। नोंसोरबायदि मानसिया नोंसोरबायदि जोलैनि हांगार मानसिया मा खालामदों मिथिबाय। हाग्रामानि जानानै हाग्रामाखौथ' बिखायाव जोग्रा नोंसोरो। दिनै हाग्रामानि जानानै हाग्रामाखौ बिखायाव जोनानै नोंसोर थांदोंना थाङाखै दे। दिनै परिबर्तन होनानै नोंसोर परिबर्तन सरकार लाबोबाय। दा नोंसोर हाग्रामा मावनो हायि माखासे लामा सामाफोरखौ मावनानै देखायदो दम दंबा। UPPL जुदि सरकारा जुदि थिग दंबा मावनानै देखाय।
मावनानै देखायनो हायाबा बिदि रोनावलाबायनानै लाब गैया जाम्बा बुरबक। आरो नोंथांमोन बायदिया 17 बोसोरनि खोथा लाबोयो मिथिबाय। 17 बोसोराव जेबो मावाखै माने बे नोंसिनि कमन खोथा। नोंसिनि राजनितिकआ 17 बोसोरनि खोथा नङाबा जिन्दिगियाव राजनितिक जाया रे नोंसिना। मानो बुंनो सानदों आं बेखौ। नोंथांमोना 17 बोसोर खालि जाख्ल'नायनि खोथा बुङो। 17 बोसोराव जाख्ल'दोंबा दिनै मानो गासिबो बिथिङाव डेभेलप जायामोन। बै समाव क'क्राझाराव मा रोखोममोन, 97आव क'क्राझार सिटिया मा रोखोममोन, खाथि खाला जायगाफ्रा मा रोखोममोन, दतमा ओरै लानानै अनेक जायगा दं, बेफोर मा रोखोममोन बेफोरखौ गोसोआव दं नोङो जाम्बा। नों मासे दैखरनि एम्बु सिथ्र', नों जेबो बुजिया। नों जुदि एम्बु सिथ्र' नङामोनब्ला नोङो क'क्राझाराव थांबा नुगौमोन क'क्राझारा बेसेबां डेभेलप जादों आरो खाथि खाला जायगायाव बेसेबां दिनैसिम डेभेलप जादों बेखौ नुगौमोन। जिहेथु नों जेरावबो थाङा, नों राजनितिनि जेबो रोङा बुरबक, बिदि रोनावलाबायनानै जेबो जाया। आरो नोंसिनि सरकारा जुदि थार सरकारब्ला मिथिबाय, थार सरकारब्ला दिनैहाय मानो बर' जाथिनि मावनो ओंखारनाय एनडिएफफोरखौ दिनैसिम मानो नोंसिनि बिटिआर सरकारा दिरुननो हायाखै? दिनैसिम मानो बिटिआरनि एग्रिमेन्टजों सासेबो एनडिएफफ्रा गवाखै? बिनि फिननायखौ होलाय नोङो जाम्बा। बेनो जाहैबाय नोंसिनि एग्रिमेन्टआ, बेनो जाहैबाय नोंसिनि परिबर्तन सरकारा। परिबर्तन होननानैथ' बर' रायजो राजाखौ गोजाव होदोंमोन नोंसोरो, होआखै होनबा? परिबर्तननि नाम लानानै मा खालामदों? बै समाव एबसुआबो नोंसोरखौ फोथायदोंमोन। एबसुनि फोथायनायावनोथ', एबसुनि थिननायावनोथ', एबसुनि बरायनायावनोथ' गासिबो बेफोर खामानिया जादों। दा नोंसोर जिन्दिगियावबो देरहाला, एबसुआबो नोंसोरजों सापर्ट गैला, नोंसिनि हाब भाबखौ बुजिजोब्बाय मिथिगौ जाम्बा। एबारहाय फैबावदो नोंसिनि सरकारा, इउपिपिएल सरकार जिर', बेयाव जेबो गैया। एकमात्र परिबर्तना जागोन बिसिना, माने गाव गावनि उदै सुफुंनाय परिबर्तन, बेयाव जेबो गैया। नोंनि रेकर्डआ थागोन, नेक्स्टआव नोङो बिपिएफ सरकाराव जेबो चान्स मोननाय नङा दे, बेखौ आङो बुंखानाय जाहैबाय। नोंनि फट'खौ होगोन, नोंनि कमेन्ट लिरनायफोरखौ होगोन, नों मा बुङा बेखौ होजोबगोन आङो। नेक्स्टआव खिन्थु नोङो बिपिएफनि दिनाव नों जेबो चान्स मोननाय नङा, खाथां खोथा। आरो जुदि नोंसिनि इउपिपिएलआ जुदि देरहायोबा, सरकार फैयोबा, जाम्बा नैबे गोदनाखौ हास'नानै लागोन आङो बुरबक, सैमा फाग्ला आदुआ। नोंथांमोनाथ' इउपिपिएल सरकारखौ लानानै बिराद गोरा नङा होमबा? खामानि गैया। बिटिसि बिटिआर कम्पेयार खालामनानै नाय। बै समाव बिटिसि सरकारनि दिनाव जेब्लानाखि बिटिसिआ एग्रिमेन्ट जादोंमोन, अब्ला बेयाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि केसा जोबदोंमोन। जायफोर जेलाव दंमोन बिथांमोना गजोबदोंमोन। आरो गोबां बर' जोहोलावजोफ्रा साख्रि मोनदोंमोन। जायफोर साख्रि मोनाखै, साख्रि लायाखै, बिथांमोना फैसा लादोंमोन। आरो बै समनि केसफ्रा दिनै जोबनानै थांबाय बिटिसिनि एग्रिमेन्टनियाव। दिनै नोंथांमोना एनडिएफबिनि सुक्तिखौनो एबसुआ बारस'नानै बिटिआर सुक्ति लाबोनानै दिनै मा जाखो? दिनै मा जाखो? दिनै नोंसिनि सुक्तियाव जोंनि बर'नि जोहोलावजोफोर, बर'नि थाखाय नांथाबनानै जेल जोबजानाय, बर'नि थाखाय नांथाबनानै जिउ गारनांनाय, बिसोरनि सनमानफ्रा बोरो? आरो दिनै मानो नोंथांमोनहा सासेबो जेलनिफ्राय बख'नो हादा बिटिआर सरकारा? बेनो जाहैबाय नोंसिनि एग्रिमेन्टआ। बेनो, बे एग्रिमेन्टखौ लानानै नोंथांमोना जोबोद दुगाना। जेबो गैया, सम सफैबा बुजिगोन।